हेलो आंनि फेसबुक इउजार्स लोगो नोंथांमोन दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो खिन्थागोन फेसबुकआवहाय पेआउट मेथडखौ माबोरैहाय बानायनांगौ यानि नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ फेसबुकआव माबोरैहाय साबमिट खालामनांगौ बिनि फुल डिटेल्सै आं बे भिडिअनि गेजेरजों खिन्थालांगोन। गोबां फेसबुक इउजार्स गोदान इउजार्सफोर दङ जाय बिथांमोननि पेजआव बा प्रफाइलाव बेसेबांबा बुरजा डलार जानानै दङ नाथाय बिथांमोना पेमेन्टखौ गावनि बेंक एकाउन्टआव सोनानै लानो हायाखै। बायदि सोरनाबा एक्सपायार जालांबाय सोरनाबा हल्ड जानानै दङ। नोंथाङा बे पेआउट मेथडआवनो नांथानानै दङ। गोबां 80% इउजार्सफ्रा बे पेआउट मेथडआवनो नांथानानै दं। जाहाथे जोंनि मेन बे पेआउटआ जोंनि बे पेआउट डिटेल्सखौ जोङो कमप्लिट क्लियार खालामनानै लायोब्ला इन फिउचार जिखुनु टुल्सफ्रा आनलक जाब्लाबो बिनिफ्राय आर्निंआ नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैयो। खनसे जुदि नोंथाङा स्टार्सनिफ्राय नोंथाङा स्टार्स इनेबल जानायनिफ्रायनो बे पेआउट मेथडआ बेयाव श' जाखायो जेरावनोखि जोङो बेंक एकाउन्टखौ बेयाव होना लानांगौ। जुदि नोंथांनि प्रफाइल बा पेजनिफ्राय जुदि नोंथांना मनेटाइज जाबायब्ला बा नोंथांनाव 500 फलोवार बा बिनिफ्राय गोबां दङब्ला मनेटाइज जानाय माने बिनिथ' जेबो दा क्राइटेरिया गैया। सिगांबो गैखायामोन गैनाया लं भिडिअसनि थाखायल' सिगां दंमोन। बाखि नोंथाङा कन्टेन्ट हगारनांगौ एड्स अन रिल्स बनास बेफोरखौ फेसबुकआ गावनो इनभाइट खालामखायोमोन। मात्र इन स्ट्रिम एड्स यानि कन्टेन्ट मनेटाइजेसननि थाखायल' क्राइटेरिया दंमोन सिगां नाथाय दा गैया। दा फेसबुकआ गावनो बेखौबो इनभाइट खालामो। स' नोंथांनाव दा 500निफ्राय लानानै 1000 एकदम बिनि गोजौ एबभ जालांबाय थानांगौ अब्लानो जिखुनु टुल्सआ नोंथांना गेवगोन। नोंथाङा कन्टिनिउ खामानि मावबाय थानांगोन फेसबुकआव कन्टिनिउ पस्ट होबाय थानांगोन भिडिअस होबाय थानांगोन लाइभ फैनांगोन गेजेर स' अब्लानो नोंथांनि माखासे टुल्सफ्रा बेयाव इनेबल जायो। जिथु थाला लक जाना दंना बेयाव इनेबल जायो। बिनिफ्राय जानानै नोंथांना बेंक एकाउन्ट साबमिट खालामनो पेआउट मेथडनि अप्शन फैयो। बे पेआउट मेथडआवनो नोंथाङा नांथानानै थायो। सोरनाबा गोबां माने डलार जानानै दङ बिथांमोनाबो दाबो खालामनानै लायैनि जाहोनाव बे रांखौ बेंक एकाउन्टआव लाबोनो हायाखै। स' लोगोफोर बे भिडिअआव आङो डाइरेक्ट कमप्लिटलि खिन्थागोन मोजाङै स्टेप बाय स्टेप खिन्थालांगोन लासैनो खिन्थालांगोन नाथाय कमप्लिटलि मोजाङै नायलां। आं सिगांबो भिडिअ लाबोदोंमोन नाथाय नोंथांमोना बारस' बुरस' आं फारसेनिफ्राय खिन्थालाङो नाथाय नोंथांमोना किसुमाना स्पेलिं मिस्टेकनि जाहोनाव बा माबा मोनसे काउन्ट्रि सेलेक्ट खालामनायनि जाहोनाव बा माबा मोनसे बिजनेस टाइपखौ सेलेक्ट खालामनानै लानो रोङैनि जाहोनाव सोरनाबा सुइफ्ट कड होना लानो रोङैनि जाहोनाव बिदिनो मोनसे मिस्टेकनि थाखाय बेफोरबायदि प्रब्लेमा जानानै आरो पेमेन्टआबो हल्ड जानानै दङ। स' लोगोफोर नोंथाङा जुदि प्रफाइलाव प्रफेसनेल डेशबर्डखौ अन खालामनानै लाबायब्ला नोंथाङा बे पेआउट मेथडखौ मोनखागोन। स्टारखौ जेब्ला नोंथाङा इनेबल खालामनो सानदों अब्ला इनेबल खालामनोब्ला बेयाव पेआउटनि मेथड मोनखागोन। बेयाव खालामनाय समावनो जुदि नोंथाङा मोजाङै क्लियारलि खालामनानै लादोंब्ला जोबोद मोजां। इन फिउचार जिखुनु टुल्सआ इनेबल जायोब्ला बे फैसाया नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन आरोखि। स' लोगोफोर दा आंनि सासे बिनानावा आंनो गावनि फेसबुकखौ नायनो हरनायलाय बेफोरबायदि प्रब्लेम जानायाव आङो नायनानै नुना मोनबाय। बिथांनि मनेटाइजेसन स्टेटासाव नाय योर प्रफाइल इज आर्निं मानि ग्रेट जब योर प्रफाइल्स कन्टेन्ट इज आर्निं इउ मानि। माने नोंथांनि कन्टेन्टआ मोजां नोंथांनि प्रफाइला माने सुइटेबल जेरावनोखि नोंथाङा फेसबुकनिफ्राय गोरलैयैनो नोंथांनि बेंक एकाउन्टआव रांखौ मोननो हागोन आरोखि। ओमफ्राय गाहायाव दं आर्निंस योर आर्निंस अफ 0.18 हेभ एक्सपायर्ड अन नभेम्बर। माने बेयो आर्निं जादोंमोन जिखुनु स्टारनिफ्राय। स्टारखौथ' आं मनेटाइजेसननि लिस्टआव लाफाया। स्टारखौ जों साबसक्रिपसनखौ जों बियो मनेटाइजनि लिस्टआव गैया। बियो पार्सनेल एकाउन्टनिफ्राय पार्सनेल फैसाखौ सोना हरोब्लासो नोंथाङा मोननो हायो। अब्ला नैबेयाव दङ कन्टिनिउ। नाथाय कन्टिनिउ खालामालासिनो आं नोंथांनो खिन्थागोन बेक लांनानै पेआउटआव आङो खिन्थागोन। बेयाव प्रफेसनेल डेशबर्डआव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव दङ स्टार्स। बे स्टार्सआव क्लिक खालामगोन। स्टार्सआव क्लिक खालामोबा नोंथांमोना नुनो हागोन बायदि रोखोमनि बेयाव नुनो मोनदों एड योर पेआउट एकाउन्ट। अके बेयाव एड योर पेआउट एकाउन्ट लिरनाय दङ। इनिफ्राय गाहायाव दङ एड पेआउट एकाउन्ट। दा नोंथाङा पेआउट एकाउन्ट बानायनांगोन। पेआउट एकाउन्ट बानायनो थाखाय नोंथाङा रेडि जानानै थादो। नोंथांनाव जुदि बेफोरबायदि प्रब्लेमाव जानानै दङ पेआउट एकाउन्टखौ होना लानो रोङाखैब्ला अब्ला स्टेप बाय स्टेप बे भिडिअखौ नायलांदो। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो जाहाथे बे बारनिफ्राय नोंथाङा जेबो मिस्टेक जाया आरो कमप्लिटलि क्लियारलि जालांजोबगोन। अके अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो लाइक खालाम। आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम गोदान फैदोंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो कमेन्ट्स खालामनानै आंनो जनायहर। स' लोगोफोर बेयाव एड पेआउट एकाउन्ट बेयाव नोंथाङा नुनो मोनदों। बेयाव क्लिक खालामबानो जाबाय।
बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै बेफोरबायदि ओंखारगोन। बे फार्स्ट स्टेपनिफ्राय लास्टसिम आङो बेयाव खिन्थागोन दै, नायलांबाय था मोजाङै। बेयाव फार्स्टआवनो लिगेल फार्स्ट नेम, बेयाव नोंथांनि नाम होनांगोन। बिनिफ्राय बेयाव लिगेल लास्ट नेम, नोंथांनि टाइटेलखौ बे गाहायाव होनांगोन। बिनिफ्राय डेट अफ बार्थ, नोंथांनि डेट अफ बार्थ, पेन कार्ड, आधार कार्डआव मा डेट अफ बार्थ दङ बेखौ नोंथाङा बेयाव होनांगोन। बेनिफ्राय नैबे एर'आव कान्ट्रिखौ सिलेक्ट खालामनांगोन, इन्डिया। अके, बेयाव इन्डिया सेलेक्ट खालामनानै नेक्स्टआव क्लिक खालामनांगोन। बेयो स्टेप मोनसे थांबाय। अके, बेयाव नेक्स्टआव क्लिक खालामबाय। नामनि स्पेलिंफोरखौ मोजाङै नाय, बेयाव स्पेलिंनि उनाव डट बा कमा बेफोरबायदि जेबो होनाङा। बेनिफ्राय नैबेयाव दङ काउन्ट्रि इन्डिया, बे अट'मेटिकलि जाखाबाय। नैबे बिजनेस टाइप, बिजनेस टाइपखौ एर'आव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव बिजनेस टाइपआव नोंथाङा नैबेयाव दङ इन्डिभिजुवेलाव दोननांगौ। इन्डिभिजुवेल सेल प्रप्राइटराव नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन, बेखौ गोसोआव ला। बेनिफ्राय नेक्स्ट स्टेप मोननै थांबाय। नेक्स्ट क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव एबारना मोनसे फैसिगोन, इन्टार इउआर इनफ'। दा बेयाव लिगेल फार्स्ट नेम, नोंथाङा मा फिलआप खालामदों बे फैफिनबाय, टाइटेला फैफिनबाय, डेट अफ बार्थआ फैफिनबाय। ओमफ्राय नैबेयाव दङ प्राइमारि एड्रेस। दानिया नोंथाङा बे प्राइमारि एड्रेसखौ बेयाव होनांगोन, नोंथांनि एड्रेसखौ। बेयाव नोंथाङा पेन कार्डआ आधार कार्डआव मा एड्रेस दङ नोंथाङा बेखौनो बेयाव होनांगोन दै। अब्ला बेयाव एड्रेस होनांगोन। बेनिफ्राय गाहायाव नोंथांनि सिटिखौ सेलेक्ट खालामनांगोन। ओमफ्राय आरो बिनि गाहायाव एर' दङ, बेयाव स्टेटखौ सेलेक्ट खालामनांगोन। ओमफ्राय जिप कड, पस्टेल कड, माने नोंथांनि पिन क'डखौ होनांगोन। ओमफ्राय बेयाव मबाइल नाम्बार, ओमफ्राय बेयाव इमेल आइडि, बेनिफ्राय बेयाव पेन कार्डनि नाम्बार। अके, बेयाव पेन कार्डनि नाम्बार होनायनि उनाव नैबेखौ ब्लेंक दोन, बे अपसनेल। GST रेजिस्ट्रेसन नाम्बार बेखौ होनाङा। बिनिफ्राय गाहायाव नैबेयाव चेक बक्स दङ, बेयाव टिक मार्क होनानै नेक्स्ट खालामनांगौ। अब्ला आं बेखौ फिलआप खालामग्रोनि लोगोफोर। स' लोगोफोर, नैबेयाव आङो बेखौ कमप्लिट खालामबाय। नोंथांमोना नायनो हागोन, फार्स्ट नेम बेयाव होबाय, लास्ट नेमखौ होबाय, डेट अफ बार्थ, बेनिफ्राय प्राइमारि एड्रेसखौ बेयाव होबाय, बेनिफ्राय सिटिखौ सेलेक्ट खालामबाय, आसामखौबो सेलेक्ट खालामबाय, ओमफ्राय पिन कड, जिथु पस्टेल कड होनना बुङो, जिप कडबो होनना बुङो, बेखौ होबाय, मबाइल नाम्बार होबाय, इमेल आइडि होबाय। बिनिफ्राय नैबे गाहायाव पार्मानेन्ट एकाउन्ट नाम्बार यानि पेन एकाउन्टखौ बेयाव होबाय। बिनिफ्राय नैबे गाहायाव चेक बक्सखौबो टिक खालामनानै नेक्स्टआव खालामना होनोसै। अके, नोंथाङाबो बेयाव मिस्टेक गैयाजासे मोजाङै फिलआप खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदि। दानिया नेक्स्टआव क्लिक खालामनोसै स्टेप 4नि थाखाय। दानिया नैबेयावसो जाबाय दा खोथाया। बेयाव गोबाङानो दाख्लैबावै आं मोनसे भिडिअ लाबोदोंमोन, ओमफ्राय क्रम ब्राउजाराव लांनानै खिन्थाहैदोंमोन आं नोंथांमोननो, सोरनाबा जायाखै होनबाय थादों। फार्स्टनिफ्राय दानि आं फिलआप खालामबोनाय स्टेपफोरखौ बारबोजोबनानै नैबेयाव नांथाफैनायफोरनि थाखाय क्रम ब्राउजारा गेवो। बेनिफ्राय फारसेनिफ्राय पेआउट डिटेल्सखौ होनो थाखायबा नैबे भिडिअआसो बा सिगांनि भिडिअआसो। अके, बेखौ गोसोआव ला। बेनिफ्राय नैबे दाख्लैबावै आं बेयाव बानायदोंमोन ना, नैबेयाव बेंक ट्रान्सफार $25 जाब्लानो नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफायो। बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि नोंथांना बेयाव नांथानानै दङब्ला बे भिडिअखौ नोंथाङा नायबानो जाबाय। दानिया नैबेयाव आङो बेंक ट्रान्सफार दं, वायार ट्रान्सफार दं, लिंक पेआउट, पेपल एकाउन्ट दङ। अब्लाबो बे भिडिअ आं खिन्थानोसै। बेंक ट्रान्सफारा जाहैबाय $25 जानाय लोगो लोगो नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैयो। स' जों दा निउ फेसबुक इउजार्सफोरा माने $25 जाबानो बेंक एकाउन्टआव फैसाखौ लानो थाखाय नैबे बेंक ट्रान्सफाराव क्लिक खालामनांगोन। ओमफ्राय वायार ट्रान्सफारा जाहैबाय $100 जानाय लोगो लोगो नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन। ओमफ्राय लिंक पेपल एकाउन्ट, बेयाव पेपल एकाउन्ट सिगां बानायग्रोनांगोन, बिनिफ्राय एकाउन्ट नाम्बार लिंक खालामनांगोन, इनिफ्रायसो नैबे पेपल एकाउन्टखौ जों सेलेक्ट खालामनो हायो। दानिया जोङो नैबे बेंक ट्रान्सफाराव लानो थाखाय जोंहा नोंथांनि नाम नांगौ, एकाउन्ट नाम्बार नांगौ, IFSC कड नांगौ। बिनिफ्राय वायार ट्रान्सफाराव जोङो वायार ट्रान्सफारनि थ्रु जोङो बेंक एकाउन्टआव फैसाखौ लानो थाखाय $100 जानांगोन। बिनिफ्राय बेयाव बेंक डिटेल्सजों लोगोसे नामजों लोगोसे नोंथाङा सुइफ्ट क'डबो बेयाव होनांगौ। स' लोगोफोरजों दा बेंक ट्रान्सफाराव बेयाव क्लिक खालामनोसै। बेयाव टिक मार्क होनाय लोगो लोगो बियो सार्कोला बेहाय गिदिंबाय थादों। बिनिफ्राय दसेनि उनाव नैबेयाव फैबाय बेंक काउन्ट्रि।
बेंक काउन्ट्रि जुदि नोंथाङा बेंक ट्रान्सफाराव क्लिक खालामनायाव बेयो जायाखैब्ला क्रम बाजाराव थांनानै खालामहै लोगोफोर आरो जुदि जादोंब्लाथ' मोजाङानो बेयाव नै जाबाय बेंक ट्रान्सफाराव बिनिफ्राय नैबेयाव दङ बेंक एकाउन्ट कारेन्सि बे INR आनो बेयाव थानो हो बिनिफ्राय लिगेल फार्स्ट नेम लास्ट नेम मा फिलआप खालामबोदोंमोन बेयाव श' जाजोबगोन दानिया नैबेहाय IFSC क'डखौ नोंथाङा होनांगोन नोंथांनि बेंकनि IFSC क'ड बिनि गाहायाव बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन अके अब्ला IFSC क'ड बेंक एकाउन्ट नाम्बार बे मोननैखौल' होनांगौ अब्ला आं बेखौ फिलआप खालामनि नोंथाङाबो बेफोरबायदिनो गोसोआव लानानै नोंथाङाबो गुबुन मबाइलजों नोंथाङा बेफोरबायदि खालामनांगौ दङब्ला आंनि बे भिडिअखौ नायनायजों लोगोसेनो नोंथाङाबो स्टेपखौ फल' खालामलांबाय था 100% नोंथाङा बिनिफ्राय कमप्लिटलि क्लियारलि खालामनानै लाजोबनो हागोन बे भिडिअनिफ्राय अब्ला आङो बे IFSC क'ड बेंक एकाउन्ट नाम्बारखौबो आं फिलआप खालामनि अके आं बेखौबो फिलआप खालामबाय मोजाङै नायना ला IFSC क'ड इनिफ्राय बेंक एकाउन्ट नाम्बारखौ बेयाव मोजाङै होबाय बिनिफ्राय बेयाव लिंक पेआउट मेथडआव डाइरेक्ट क्लिक खालामनानै होदो बेयाव क्लिक खालामबाय अके दानिया नेक्स्ट स्टेपआव दङ एड योर टेक्स इनफ'नि सायाव आं गोबां भिडिअ बानायबाय लोगोफोर नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायाखैबा नोंथाङा नायनानै खालामना लानो हागोन लिंकआ डिसक्रिपसनाव दङ भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथाङा बे भिडिअखौ नुनो मोनगोन दा आङो बे भिडिअनि सायाव बे स्टेपनि सायाव बे सेपारेट स्टेप जाहैयो बिनि सायाव आं मोननै मोनथाम भिडिअ लाबोबाय थाला लोगोफोर स' लोगोफोर नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै टेक्स इनफ'खौ एड खालामनानै लाब्लानो जाबाय दानिया नोंथाङा फार्स्टनिफ्राय दासिम मा एकाउन्ट डिटेल्स होदोंमोन बे गासैबो साबमिट जासिगोन नोंथाङा बेक लांब्लानो जासिगोन बिनि उनाव नोंथाङा जुदि टेक्स इनफ'खौ खालामाखै अब्ला बै भिडिअखौ नोंथाङा नायहैनांगोन मानो होनबा बेयो सेपारेट भिडिअ बे स्टेप बे भिडिअनि गेजेरजों कभार खालामोबा भिडिअआ जोबोद गोलाव जागोन बिनिखायनो जेबो आपडेट फैयाखै सिगां जेरै खालामनांगौमोन दाबो बिदिनो खालामनांगौ लिंकआ डिसक्रिपसनाव नोंथाङा नायनानै बे टेक्स इनफ'खौ साबमिट खालामनानै लानो हागोन अके लोगोफोर अब्ला भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसन खालामनानै जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो आरो बे भिडिअ आंनि चेनेलाव फार्स्ट फैदोंब्ला कमेन्ट्स खालामना खिन्थाहर आं गोदान साबस्क्राइब खालामबाय बा लाइक खालामबाय बा कमेन्ट्स खालामनानै आंनो जनायहर अके लोगोफोर अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार